दिनैनि दिनाव नोंथांमोना मोनसे दिनखौ थि खालामनानै इसोरनि रावजों थुलुंगानायखौ लाबोनो बे दिनखौ लादों। इसोरनि रावखौ बुंनो थांनायनि सिगां आं जेब्लानो नोंथांमोननि बे पुलपिटाव गसङो नोंथांमोनखौ जेब्लायबो हामबाय होयो आरो हामबाय होनाया जोंनि दायथ'। मानोना जोंनि बे गिर्जाया BBCनि गासैबो मिनिस्ट्रि मावनायाव जोंखौ जेब्लायबो हेफाजाब खालामो। जेब्लानो जोंनो नोंथांमोननि बे गिर्जा न'खौ गोनांथि जायो बे समावबो हठातब्लाबो गोलाव समनिफ्रायब्लाबो बेबायदिनो जोङो बाहायनाय जायो आरो गोबां बिथिङाव नोंथांमोननिफ्राय जों गोबां हेफाजाब मोनो आरो नोंथांमोननि बिसासि फोथायारिफोरनि आरज बे हेफाजाबखौ जों जेब्लायबो मोनो। बेखायनो आङो नोंथांमोननि मण्डलीनि गासैबो दैदेनगिरिफोर गासैबो फोथायारिफोर जोंनि BBCखौ अननानै जोंखौ आरजजों मदद खालामनाय आरो इसोरनि मिनिस्ट्रिखौ सिगाङाव दोननानै मावलांनायनि थाखाय नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होनदों। बेबायदिनो इसोरनि मिनिस्ट्रिखौ जिसुआ जोंखौ जेब्लासिम लांनो फैनाय नङा बे समसिमहालागै फिरिनि उनाव फिरि मावलांबाय थागोन होननानै आसा थादों। जोङो बे समाव दसे सम इसोरनि रावनि फाले थांनि। आङो मोनसेल' बाइबेल सारिखौ फरायग्रोनो सानदों। जि बिसय बे बिसयखौ गोबां समावनो जों इसोरनि मानसिफोरनिफ्रायबो खोनायो आरो बे बिसयफोरखौ जोङो गले गले खोनायो आरो जोङो गोबाङानो दिनै बे बिसयाव होनानै बे बिसयखौ मावनानै जोंनि मण्डलीया दिनै गोख्रों जाबोदों। बे बिसयाव गोसो होनानै मावनायजों बांसिनै इसोरनि खामानिखौ मावनो हादों। जों जेब्लायबो बुङो नंगुन तुक्राझार बेप्टिस्ट मण्डलीया जोंनि BBCनि गंसे आइडल मोनसे मण्डली आरो मडेल गंसे गिर्जा जानायखाय मोनफ्रोमबो बिसयाव मडेल जानांगौ। जों बेखौ जेब्लायबो बुंबाय थायो आरो जों मानसिफोरनि सिगाङावबो बुङो। बेबायदिनो दिनैहाय नोंसोरो जि मोनसे मिजिंखौ लानानै 2030 मायथाइखौ नोजोर होनानै बे मण्डलीखौ मोनसे इउनिफर्मिटी इसोरखौ गिनाय इसोरखौ हामबाय होनाय इसोरनो होनायखौ डिसिप्लिन बाबै बयबो आवगायलांनो सेस्था होनाय दङ आरो नोंथांमोननि रंजा खुसि फोरबोखौ होनायजों दिनै गोबां इसोरनि रायजोआ एरगासिनो दं। दिनै आं माखासे बिसयफोर जाय बिसयफोराव जोंनि मानसिफोरनि गेजेराव गुलाय गुजाय मिसआन्डारस्टेन्डिं जानाय स्पेसियेलि जि भागनि से भाग होनायाव बाइबेलनि टिचिंखौ लानानै माखासेफ्रा भुल एक्सप्लेनेशन गावनि एक्सप्लेनेशनाव स्टेन्ड लानो नागिरनायफोरनि थाखाय माखासे बिब्लिकेल ट्रुथफोरखौ होनानै आं नोंथांमोननोहाय खोन्थानो हास्थायदों। जोङो इसोरनि रावखौ सिगाङावनो फरायनानै लानि। मलाखिनि लिरनाय 3 अध्याय 10 आरिखौ जों फरायो। जों बयबो मिथिगौ मलाखिनि बिजाबा अल्ड टेस्टामेन्टनि जोबथानाय बिजाब आरो जोबथा इसोरनि भावबादिफोरनि गेजेरजों होनाय मोनसे बोसोन। मलाखिनि उनाव गोदान लिरनाय जादों। बेनि गेजेराव 400 बोसोर इसोरा मानसिजों रायलायाखै। 400 बोसोर साइलेन्ट पिरियड थादों। जि दिनाव इसोरा मलाखिनो नैबे बोसोनफोरखौ होदों मलाखिनो बोसोन होनायनि उनाव इसोरा 400 बोसोर मानसिजों बियो रायलायाखै। बेनि उनावहाय जों नुदों गोदान रादाय जि दिनाव जोङो जिसु ख्रिस्टनि जन्मनि खोथाफोरखौ जों मोनहैनो हायो। बेखायनो जोङो अल्ड टेस्टामेन्टनि जोबथानाय बिजाब इसोरनि भावबादिजों लाबोनाय पुराना रादायनि जोबथा भावबादिखौ जों फरायनो। नोंसोरनि जि बाहागोनि फुरा फानसेखौ आंनि बाख्रियाव लाबोदो। आंनि न'आव जानाय जिनिसफोर थाथों आरो बिजों नोंसोरो आंखौ फोरमान नायदो। बेबायदिनो बिरगोनफोरनि फोरबोआ होनदों आङो नोंसोरनो लागै नख्रांनि खिरखिखौ बेखेवनानै नोंसोरनि सायाव बोहैफावजासे बोरखौ लुनानै होगोन ना होआ।
बे इसोरनि बायख'खौ बुजिनो फै जोङो इसोरनियाव प्रार्थना खालामो। अनसुला इसोर जिउआव आफा जोङो बियो आमेन। जि बाहागनि से बाहाग होनाया इसोरनि बिथोनखौ मानिनाय आरो इसोरखौ अननायनि मोनसे नेरसोन। जेब्लासिमहालागै जोङो इसोरनि अननाय, इसोरनि दैदेननाय, बिनि जगायनाय, बिनि बोर होनायखौ गोथौयै बुजिनो आरो मोनदांनो हानाय नङा, बे समसिमहालागै जोङो जि बाहागनि से बाहागोखौ होनो गोब्राब मोनगोन। जि दिनहालागै गोथौयै कमप्लिटलि इसोरनि अननाय, इसोरनि जगायनाय, इसोरनि बोर बेखौ जोङो बुजिनो हानाय नङा, बे समसिमहालागै जोंनि जिबनाव गोबां सोंलुफोर जाबाय थागोन। माथो गोदान रदायाव बे बिसयखौ बुंनाय गैया ना? गोदान रदायावथ' बिदि होनो थिनाखै। गोदान रदायाव मसेनि नियमावसो बुंदों जोंनि जिबनाव गोबां बेबायदि क्वेरिज आफ्टार क्वेरिज जानो हागौ, जेब्लासिमहालागै सासे मानसिया बेखौ जोङो गोथौयै बुजिनो हानाय नङा। बाइबेलाव जोङो गुबुन गुबुन रोखोमनि दान एबा बलिदान होनायखौ जोङो नुनो मोनो। इसोरखौ हामबाय होनाय दान, इसोरखौ खुसि खालामनाय दान, रंजा बाजा होनाय दान, उपहार दान, पाप खेमानि बलिदान आरो 10 भागनि 1 भाग होनाय दान। बेफोर गासैनि गेजेराव अल्ड टेस्टामेन्टआव गोजाम रदायाव 10 भागनि 1 भाग दान होनायनि सायाव जर होनानै बाइबेला बुंदों। बाइबेलाव थाखा फैसा दान होनायनि बिसय गोबां बुंनाय दङ। बिनि गेजेराव गोजाम रदायाव 10 भागनि 1 भाग होनाय बिसयाव जर होनानै बुंनाय जादों। मलाखिनि 3 अध्याय 8 जेब्ला जों नायो, बेयाव बेबायदि लिरदों, मानसिया इसोरखौ लुथिनाया मा बिलाइ? मानोना नोंसोर आंखौ लुथिबाय। आन्थाय नोंसोरो बुङो, जोङो नोंखौ माबोरै लुथिनाय जाखो? मोनसे बिसया बेनो 10 बाहागोनि खौरां आरो गुबुन मोनसेया बुलि बावनायाव दान होनायनि बिसय। नोंसोरो 10 बाहागोनि फुरा फानसेखौ आंनि बाख्रियाव लाबोदो, आंनि न'आव जानाय जिनिसफोर थाथों। इसोरा मलाखि बाहुबारिनि गेजेरजों इसोरनि मानसिफोरखौ टाइट होनाय एबा 10 भागनि 1 भाग होनायनिफ्राय थाथ'नायनि थाखाय बिसोरखौ इजराइल हारिफोरखौ गोसोखांहोफिनदों आरो बिसोरनि लागै मोनसे वार्निं मेसेजखौ लाबोदों। मोनसे वार्निं मेसेज, स्ट्रं मेसेज, जाय बिसयाव बिसोरो उनफिननानै थादोंमोन। आखदाव मोननै बिसयखौ स्राहै उल्लेख खालामदों। मोनसे बिसया जाबाय 10 भागनि 1 भाग होनाय आरो मोनसे गुबुन बिसया जाबाय बुलि बावनायाव होनाय। गोदान रदायाव जोंनि प्रेक्टिसखौ जेब्ला जोङो नायो, बबे बिसया गोदान रदायाव डिसकन्टिनिउ जानायखौ जों नुयो? मोनसे बिसयखौ जों डिसकन्टिनिउ जानायखौ नुदों। बेनो जाबाय जिसु ख्रिस्ट'आ जों मुलुगनि मानसिफोरनि लागै बलिदान होनायखाय, सेक्रिफाइस खालामनायखाय जोङो बे गोदान रदायाव बे सेक्रिफाइसनि खामानिखौ मावनाय जालिया। मानोना जिसु ख्रिस्ट'आ जोंनि लागै बियो क्रुस दंफाङाव बुलि जानायखाय, जिसु ख्रिस्ट'नि बुलि होनायजों जोंनि पापफ्रा मुक्त जायोखाय जोङो गोदान रदायाव बे बुलि होनाय खामानिखौ आरोबाव मावनाय जाया। आन्थाय 10 फोरबोनो होनायनि बोसोन, बे बोसोना जे कन्टिनिउ जाबाय थागोन, बेखौ आङो जोबनायावसो बेखौहाय गोथौयै बुंहैनो सानदों। दानिया जोङो गुसुङै नायनि, what do you mean by tithing? 10 भागनि 1 भाग होनायखौ जोङो मा सानो एबा जोङो मा मिथियो? The word tithe, massacre in Hebrew means 10 part. हिब्रु सोदोब जि मासाकार, बेनो जाबाय 10 बाहागो।
100आव 10 थाखा होनाय. The word tithe literally means 10%. बेखायनो anything less than 10% is a thief. Anything less than 10% giving to God is a thief. जायखौ जोङो 10 भागनि 1 भाग बुंनो हाया. बे होनायखौ रिक्वायरमेन्ट एबा होथारनांगौ होननानै जागायजेननायावनो मसेनि आयेन फैनायनि सिगाङावनो जागायजेननायनि 14 दाय 20 पदनावहाय आब्राहाम जायहा फोरेल मानिनि लागाय बोर गोनां बिफा अब्राहामा मेलखाजेदेकआ सासे प्रिस्टमोन. बे प्रिस्टनो गावनि मोनफ्रोमबो जिनिसनिफ्राय 10 भागनि फानसेखौ बिनो लाबोदोंमोन. अब्राहामा मोनफ्रोमबो बिषयाव बियो सासे फोथायजाग्रा बिफा जानायखाय अब्राहामनि फोरेला बोर गोनां जादों. दिनै जोङो अब्राहामनि फोरेलनि गेजेरजों जोंनि जिबनावबो निश्चय बे आशीर्वादखौ जों जिसु ख्रिस्टनि गेजेरजों मोननो हाबाय. टाइड होनाया जोंनि गासै इनकामनिफ्राय 10 बाहागोनि फुरा फानसेखौ गिर्जानि मिशन हाबा मावनाय आरो गिर्जानि मावग्राफोरनो होनायाव बाहायनो होनाय. गिर्जानि मिशन खामानियाव सापर्ट खालामनो थाखाय इसोरनि हाबा मावग्रा मण्डलीयाव इसोरनि हाबा मावग्रा बे मानसिफोरनो होनो थाखाय बे बिषयखौहाय आदिनिफ्राय नायोब्ला जोङो बेखौ नुबोयो. बे होनाया इसोरनि जगायनायखौ मोनदांनानै रंजानाय गोसोजों फोरबोनो 10%खौ होफिननाय. रंजानाय गोसोजों इसोरनि जगायनायखौ मोननानै जों बयबो मिथिगौ the world belongs to God. बुहुमाव दंनायफ्रानो इसोरनि. थाखा फैसा साय सम्पति इसोरनि. बे इसोरनिफ्राय मोननायखौ मोनदांनानै जोङो रंजानाय गोसोजों बे 10%खौ प्रभुनो होनाय. जायखौ गोदान रदे पौलआ बुंदों रंजा खुसि होनायखौ इसोरा अनो. 10% होनाया it's a minimum level of giving. Minimum level of giving. नाथाय इसोरा इजराइल हारिफोरखौहाय 20%निबो बारा मबेबा समाव 30%सिमबो इजराइलारिफ्रा 10 भागनि 1 भागखौ होनाय जादोंमोन. बिसोरनो 10 भागनि 1 भागल' जायाखैमोन 30%, 32% सिम इजराइलारिफ्रा फोरबोनि रायजोनि लागै होबोदोंमोन. बेखायनो गासै इनकामनि 100आवहाय 10 थाखा होनाया जाबाय मिनिमाम लेभेल अफ गिभिं. किन्तु गोजाम रदायाव बिनिख्रुइ बांसिन 20%, 30%, 32% सिम होनायखौ बाइबेलाव जों मोननो हायो. हुदा बिजाब 14 दाय 23आव इसोरा मसेनि गेजेरजों फोरोंदों टाइड होनायनि नोजोर आरो थांखिया इसोरखौ जोंनि जिबनाव प्रथम स्थान होनाय आरो बिखौ मान होनायनि मावनाय. हुदा बिजाबनि 14 दाय 23आव इसोरा मसेनि गेजेरजों फोरोंदों जे टाइड होनायनि नोजोरा एबा थांखिया इसोरखौ जोंनि जिबनाव प्रथम स्थान होनाय आरो बिखौ मान होनायनि मावनाय. जोङो इसोरनो बे 10 भागनि फुरा फानसेखौ एबा 100आव 10 भागनि फुरा फानसेखौ होनायाव 10 भाग होनायाव बे होनायजों जों इसोरखौ मान होनाय जायो. आरो इसोरनि दैदेननाय इसोरा जे गासैनिबो बिगोमा बे प्रभुखौ जोंनि जिबनाव प्रथम स्थान जोङो दोननो खाबु होनाय जायो. दानिया जोङो एसे गाहायाव थांबावनि लासै जोङो बांसिन बिषयखौ जों नायलांबाय थागोन. For whom tithe was given.
टाइथखौ फुराना रदायाव सोनो होनाय जायोमोन। जों बे बिसयखौ बयबो मिथिखागौ। अब्लाबो आङो फरायनो सानदों आरो बुंनो सानदों जे गोजाम रदायाव 10 भागनि 1 भागखौ बिसेसकै लिभाइट्स एबा लेबियारिफोरनो होनाय जादोंमोन। बोसोन बिजाबनि 18 अध्याय 21, 22 आरो 24 खौ फरायनो। फोरबोआ होनबाय, लेबियारिफ्रा आंनि लागै थाम्बुआव खामिनाय मावनायनि थाखाय इजराइल रायफोरनो आंनि 10 भागनि 1 भाग होफैनाय दानखौ आङो नोंसोरनो होबाय। आरो इजराइलफोरजों लोगोसे लेबियारिफ्रा हा हुनि बाहागो थानाय नङा, मानोना आंनो लागै इजराइलफोरनि 10 भागनि 1 भाग होफैनाय दानखौ आङो बिसोरनो होबाय। बेनिखायनो बिसोरहा इजराइलारिफोरजों लोगोसे आरोबाव गुबुन सम्पथिफोर थाबावनाय नंलिया। लेबियारिफ्रा मन्दिराव इसोरनि खामानि मावोखाय बिसोरहा बेबायदि गुबुन साय सम्पथि गैयिखाय बिसोरनि लागै थांनानै थानो थाखाय, जानो थाखाय, न'खर मेनटेन खालामनो थाखाय बे लेबियारिफोरनो बे दानखौ होनाय जादोंमोन। दिनैनि कन्टेक्सआव लेबियारिफ्रालाय सोरथो? गड्स पिपल, जायफ्रा इसोरनि हाबाखौ दिनै नोंसोरनि मण्डलियाव मावनानै दङ, जायफ्रा इसोरनि हाबाखौ फोथाराव मावनानै दं, जेरावखिया थाया मानो, they are the Levites. They are God's children, God's people. बेबायदि मानसिफोरनो होनो लागै गोजाम रदायाव होनाय जादों। समाव जोंनि इसोरनि हाबा मावग्राफ्रा बेबायदि बुंनो नागिरो, जोङो लिभाइट जानायखाय जोङो 10 भागनि 1 भागखौ जों होनो नाङा, मानोना जोंनोसो होखादों होननानै माखासे जोंनि इसोरनि हाबा मावग्राफ्रा बेबायदि सानो। नाथाय बाइबेला मा बुंदों आं बेखौ फरायनानै खिन्थानि। बिसान बिजाबनि 18 अध्याय 26 आव बेबायदि लिरनाय दं। Numbers chapter 18 verse 26. बिनि बायनैबो नोंसोर लेबियारिफोरनो रायथिदो, जेब्ला नोंसोर इजराइलारिफोरनिफ्राय 10 भागनि 1 भाग दानखौ मोनो, अब्ला बे होफैनायनिफ्राय 10 भागनि 1 भागखौ फोरबोनो गथायथारनांगोन। जायखौ नोंसोरो लेबियारि जानायखाय 110% खौ नोंसोरो लाबोबाय, बे मोननायनिफ्राय नोंसोरबो 10% खौहाय फोरबोनो लागै होफैनांगौ। बे जाहैबाय इसोरनि मसेनि गेजेरजों होनाय मोनसे नियम, आरो बेखौ मावनाय जादों। आरो दिनैसिमबो जोङो मानिनो नांगोन जे इसोरनि हाबा मावग्राफ्राबो जोङो 10 भागनि 1 भागखौ 1/10 खौ जोङो फोरबोनो होनो नांगोन। दानिया जोङो जास्टिफिकेशनाव थांनि। गोबां मानसिफ्रा बुङो मसेनि आयेनावसो बेफोरो रिफ्लेक्ट जादोंमोन, मसेनि आयेनावल' बियो दङमोन, बिनि उनावबो बिनि सिगांबो बे खारज'खारि गैया होननानै समाव माखासे मानसिफ्रा साननो हमो। जोङो नायनि Tithing before the law. ल'नि सिगाङावबो जे इसोरनि मानसिफ्रा 10 भागनि 1 भागखौ लाबोदोंमोन, 100आव 10% खौ जे प्रभुनो लाबोदोंमोन, बेखौ जोङो बाइबेलाव मोननो हायो। इसोरखौ मान होनायनि नेरसोन हिसाबै टाइथखौ गिबि खेबनि थाखाय जागायजेननायाव मेनसन खालामनाय जादोंमोन, जायखौ जों दहाय फरायदों। जागायजेननायनि 14 अध्याय 20 आव आब्राहामा मेलकिजेदेकनो दानखौ लाबोदोंमोन, एबा 10 भागनि 1 भागखौ लाबोदोंमोन। जागायजेननायनि 28 अध्याय 18निफ्राय 22 आव जेब्ला फरायो, जाकबा इसोरनिफ्राय बोर मोननायखौ गोसोखांनानै, इसोरनि अननायखौ गोसोखांनानै, इसोरनि आशीर्बाद आरो बिनि दैदेननायखौ गोसोखांनानै जाकबा इसोरजों मोनसे रादाय खानानै बेयो बेबायदि बुंदों, नोंनि गासै होनायनिफ्राय आङो नोंनो
जि भागनि से भागखौ होदों। अब्राहाम इसाक जाकबना बिसोरो मसेनि सिगाङाव जानाय गथ'ना मसेनि आयेन फैनायनि सिगाङाव खामायनाय मानसिफोर बिसोरो मानोना मसेनि मावनाया जों एक्सुडासनिफ्रायसो जों नुनो मोनो। जागायजेननायाव मसेनि मावनायखौ इसोरनि आयेन कानुन होनायखौ जोङो मसेनि समावसो मोननो हायोखाय मसेनि सिगाङावबो जे इसोरनि मानसिफ्रा जि भागनि से भागखौ होदोंमोन जों बेखौ बाइबेलाव मोननो हायो। नाथाय जेब्ला जोङो मसेनि समाव टाइथिं इन द मसाइक कभेनेन्ट एबा मसाइक ल' बे समाव जोङो बांसिनै मोनब्रै बिजाबाव ओंखारलांनाय लेबि बिजाब, बिसान बिजाब, हुदा बिजाबाव जोङो गोबां बे 10 भागनि से भाग होनायनि बिसयफोरखौ मोननो हायो। लेबि बिजाब 27 अध्याय 30 निफ्राय 33, 5 अध्याय 14, 1 अध्याय 3, बिसान बिजाब 18 अध्याय 21 निफ्राय 24, हुदा बिजाब 14 अध्याय 22 निफ्राय 27, ओंखारलांनाय 29 अध्याय 14, 36 बेफोर गोबां बाइबेल सारिफ्राव मसेनि आयेननि समाव इसोरनो जे जि भागनि से भागखौ होनांगौ बेखौहाय जों मोननो हायो। बेनि गेजेराव जोङो मोनसे जों फरायनो लेबि बिजाबनि 27 अध्याय 30 खौ जों फरायनो। लेबि बिजाब 27 अध्याय 30 खौ हानिफ्राय मोननाय गासै आबादनि जि बाहागोनि से बाहागोआ फोरबोनि बे गोथार मुवाखौ सोरबाया बायनानै लाफिननो गोसो जाब्ला बियो हुदा बादि थि खालामखानाय बे मुवानि दाम आरो बिनि बायरे दामनि फानबानि फांसे बारा होदेरनानै लाफिननो हागोन। गाहायाव आरो गोबां एक्सप्लेनेसन दङ। मोसौफोरखौ माबोरै होयोमोननो 1, 2, 3 साननानै जिया 10 दामाव गोग्लैयो बेखौ प्रब्लेम होनाय। बत्रिसफोरनाव बेबायदि लिरदों। मोसौ मेन्दा एबा बोरमा फालोआव साननाय समाव जे जुनारा जियाव गोग्लैयो बेनो फोरबोनि जागोन। गोबां बेबायदि नियमफोरखौ जोङो पुराना रदायाव मोननो हायो जायखौ जोङो मसेनि समाव मोननो हायो। मसेनि समाव जि बाहागनि से बाहागोखौ खालि लिभाइट्सफोरनि थाखायल' होनाय जायाखैमोन। बिनि अनगायैबो आरोबाव जों होनायफोरखौ नुयो। हुदा बिजाबनि 14 अध्याय 22 निफ्राय 27 जेब्ला जों नायो फेस्टिभेल tithe was given to sponsor the religious feasts and festivals. Religious festival परबफोरनि लागैबो बिसोरो जि भागनि से भागखौ होनाय जादोंमोन। आरोबाव मोनसे रोखोम होनाया tithe was given to help the poor and needy. दुखिया मानसिफोरखौ सहाय खालामनो थाखायबो गोजाम रदायाव टाइथखौ होनाय जादोंमोन। हुदा बिजाब 14 अध्याय 28 निफ्राय 29 जेब्ला जों नायो नुनो मोनगोन गुबुन गुबुन रोखोम लिभाइट्सफोरनो इसोरनि हाबा मावग्राफोरनो सहाय खालामनायजों लोगोसे बिसोरनो होनायजों लोगोसे परबनि थाखाय दुखिया मानसिफोरखौ हेफाजाब खालामनो थाखायबो जि भागनि से भागखौ होनाय जादोंमोन। जेब्ला अल्ड टेस्टामेन्टनि जोबथा बिजाब मलाखियाव जों थाङो टाइथ होयैनि थाखाय इसोरनि सोंखारिनायखौ जों बेवहाय गोख्रोङै मोनहैनो हायो। गोख्रोङै मलाखिनि गेजेरजों इसोरा गावनि मानसिफोरखौ रायनायखौ जों नुनो मोनो। गोख्रोङै बुंथारदों। आत्मा बुंदों नोंसोरो आंखौ लुथिबाय। मानसिया बुङो जोङो माबोरै इसोरखौ लुथिखो? बे गासै सेन्टेन्सखौ जों मिथिगौ मोननै बिसयाव जि भागनि से भाग आरो बोलि होनो लाबोनायाव दान होनायनि बिसयाव नोंसोर आंखौ लुथिबाय। बेखायनो नोंसोरनि फुरा जि भागनि मानसिखौ आंनि बाख्रियाव लाबोदो। आंनि बाख्रियाव जानाय जिनिसफोर थाथोंसै। बे जाबाय इसोरनि
गावनि मानसिफोरनो हुकुम होनाय इसोरा जोंनि सायाव एसेग्राब अनबाय एसेबां बोर होबाय जोङो इसोरनि बोरखौ जेब्ला जों हिसाब खालामो जों सानस'नो हाया नाथाय समाव जों इसोरनि बोरखौ मोननानैबो इसोरनि अननायखौ गोथौवै जों बुजिनो सेस्था खालामा बाइबेलनि बिसयखौ जों गोथौवै समाव जों बुजिनो सेस्था खालामो गोदान मुगायाव टाइट होनायनि बिसयाव थांनायनि सिगां आं मोनसे इलास्ट्रेशन होनो सानदों बे इलास्ट्रेशना रियेल इलास्ट्रेशन नङाबो जानो हागौ किन्तु आं इसोरनि मानसिफोरखौ बुजिनो थाखाय बे इलास्ट्रेशनखौहाय लाबोनो सानदों सानसेखालि मोनसे दखानावहाय साहा दखानाव सासे दुखिया गथ'आ थाखा फैसा गैजायैखाय बायनानै जानो हायैखाय जानो लुबैनानै बिहा मोनसे हास्थायनायखौ लानानै बियो साहा दखानाव थांदोंमोन साहा दखानावथ' जोङो मा नुयो मिस्टिफोरखौ ग्रोम साजायनानै ग्लासजों जों नुहुरो बेबायदिनो बे गथ'आ ग्लासनि खाथियाव थानानै एखे नायबायल' थादोंमोन खुदै र' गलायदों गथ'हा फैसा गैया बायनानै जानो थाखाय बे गथ'आ बेयाव थानाय रसगल्लाखौ जानो जोबोद गोसो किन्तु बिहा फैसा गैयैखाय बे गथ'आ बे रसगल्लाखौ बायनानै जानो हायाखै बेबायदि गथ'नि अबस्थाखौ नुनानै जाय सासे बैसो जानाय व्यक्तिया बे साहा दखानाव हाबफैदोंमोन बे गथ'खौ बेबायदि नायबाय थानायखाय नुनानै सोंबाय बाबु नोङो माथो नायबाय थाखो लादो ना जादो बे समाव गथ'आ बुंबायनो आबौ आंथ' जानो बिराद गोसो जानो लुबैदों किन्तु आंहा फैसा गैया बे समाव बे बैसो जानाय मानसिया बे गथ'खौ जोबोद अननानै बुंबायनो फैदो नों आंजों जिरायदो कारिगरखौ बुंबाय नोङो बे गथ'नो बेसेबां नांगौ मिस्टिखौ लाबोदो बेनो जानो हाजासे लाबोदो बे जाथोंसै बेसेबां बे जानो गोसो बे गथ'आ गावनि हानाय बायदि साहा दखानाव मिस्टि आरो गुबुन जाग्रा मुवाफोरखौ जाबाय जानानै बे बिगोमाया मालिकनियाव थांनानै सोंबाय बे गथ'नि जानायनि बिलआ बेसेबां जाखो 90 थाखा जाबाय होननानै बिगोमा बुंबाय बे बोराय बैसो जानाय मानसिया बे गथ'नि जानायनि बिलखौहाय 90 थाखाखौहाय होनानै गावनि लागै 10 थाखाल' दंसैमोन बे मानसिहा आखायाव खालि 100 थाखाल' फैसा दङमोन बे 100 थाखा फैसाखौनो बे गथ'नि लुबैनायखौ सन्तुष्ट खालामनो बे सम्पूर्ण होजोबनानै बे बोरायनि आखायाव खालि 10 थाखाल' फैसा आग्लायनानै बे फैसाखौ मालिकनिफ्राय लानानै सिफियाव सोनानै बे गथ'खौ बुंबायनो बाबु नों थादो आं दा थांनोसै दानिया जेब्ला बे बैसो जानाय मानसिया थांफिनो लामायाव एखेबारे बे मानसिखौ होसोलांबायनो बे गथ'आ होसोलांनानै खारलांनानै दाने बे बोरायखौ बुंबायनो आबौ आंनो फैसा हर गोदना हमहैनानै दाने बे बोरायनो बुंबायनो आंनो फैसा हर आंनो फैसा नांगौ दाने बे समाव बे बोराया बुंबायनो बाबु आंहा खालि 100 थाखाल' फैसा दंखायोमोन बेखौनो आङो नोंनि लुबैनायखाय आं 90 थाखाखौनो खरसा खालामखाबाय बे 10 थाखाखौ आङो आंनि न'आव थानाय बिसौफोर दङ बिसोरो जाग्रा मुवा लानानै थांनांगौ बे समाव बे गथ'आ बुंबायनो आंनो बे 10 थाखाखौनो हर आंनो बे 10 थाखाखौ नांगौ बोरायनि गोदनानि बे जोंनि कलाराव हमनानै 10 थाखा आग्लायनायखौ सेख'नानै बे गथ'आ लानानै थांबावासै आं बेजों मा बुंनो हास्थायदों गोबां समाव जोङो गैयि जानाय समाव दुखिया जानाय समाव बै गथ' बायदि जोङो मोनजायै समाव जोङो इसोरनो खुद्रिदोंमोन बे समाव इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंदों
बे समाव इसोरा जोंनि नांगौ जगायनानै होदों जोंखौ गेदेर गोलाव खालामदों बिजनेसाव जोंखौ साक्सेस खालामदों जोंखौ गोरों खालामदों जोंखौ साय सम्पति बानायहोदों किन्तु समाव जोङो नैबे उन्दै गथ' बायदि अन्नायखौ मोननानैबो सिखार खालामनो रोङै आरो आग्लायनाय 10 थाखाखौबो लानाय बायदि समाव जों जानाङो knowingly unknowingly जोङो बेबायदि जायो आन्थाइ इसोरनि रावा जोंखौ बुंदों इसोरनि गासै ब्लेसिंसआ जोंनियाव फैनायखाय दिनै जोङो बे अबस्थायाव दङखाय जों इसोरनि अननाय इसोरनि जगायनाय इसोरनि आशीर्बाद इसोरनि दैदेननायखौ जों बावनो नाङा आङो जेब्ला बे बिषयखौ 10 भागनि 1 भागखौ बोरैबाफोर होनो हाया जायो आंनि जिबनाव मा जायो आं बेखौ खोन्थानानै जोबनायाव आं जोंनि न'खरनि टेस्टिमनिखौ दाहाय बुङो आं जेब्ला कलेजाव दङमोन आं बे समाव जेबो खामानि मावथ'वाखै बाइबेल कलेजावनो सेकुलार कलेजावनो जेब्ला माबायो बे समाव आं बोरैबाफोर न'निफ्राय फैसा मोननायखौ आं 1000 फैसा मोनदोंब्ला 100 थाखाखौ आङो प्रभुनो होनो रोङाखैब्ला आंनो मा जायोमोन बे 1000 फैसा बहाय थाङो फात्ता मोना किन्तु जेब्ला प्रभुनो बे न'निफ्राय जि फैसा मोनो बेखौ प्रभुनो जेब्ला होग्रोबाय जि इसेल' फैसा दं बेनो मा जाबाय एखेबारे लंजिभिटिया गोलाव थानाय बायदि जायो लोमजायाबो एक्सट्रा बायनांगौनि गोनांथि जाया किन्तु जेब्ला नों बे इसेल' फैसा मोननायखौ बिमा बिफानिफ्राय मोननाय फैसाखौहाय प्रभुनो होआब्ला मा जायो रिसं थांनानै मास मोनसे थांनांगौआ 10 दिन खामल' थाङो फैसाया जोरा जोंनिया किन्तु प्रभुनो जेब्ला होग्रोबाय जा इसे दङ बेनो जोबमा मास जोबजासे सोलिनो हायो बे आंनि जिबनाव फरायनाय समावनो आंनि बे एक्सपिरियेन्सआ बेखायनो जोङो सानो समाव आङो 100 थाखा होनायाबो बिराद गिदिर आंहाथ' सर्टेज जागोन जों समाव सानो जोंनि एकाउन्टिं जोंनि जि अंक बे अंकआ जेब्लाबो प्लास माइनासआव जोङो रोंगौ किन्तु इसोरनि अंकआ बेलेग आं आसरित मोनो इसोरनि अंकखौ पलनि जि लुकासनि जि लिरनाय थिनहरजानाय बिजाबाव नाजावोब्ला जों बोर मोननाय नङानो होयोब्लासो जोङो बोर दङ बे माबायदि बेलाय जोंनि बुजिनाय मथेब्ला आं माबा मोनसे बुस्थुखौ आं मोनबायब्ला आं बोर मोनबाय होननानै जों सानो सोरबा आंनो बे मबाइल गंसेखौ होबायब्ला आङो ब्लेसेड होननानै जोङो सानो किन्तु बाइबेलनि टिचिंआ बेबायदि नङा जाया होबाय बिसोरसो बोर गोनाङा नाजावग्राया नङा थारमाने जाया प्रभुनो होयो बियो बोरखौ मोनो बेखायनो बे प्रिन्सिपालखौ जेब्ला जों गोथौयै बुजियो नाजावनायनिख्रुइ दान होनायाव बोर दंसिनो जों दिनै जोंनि बे गिर्जाया 100 बोसोर जानोसै जोङो नाजावग्रा जायालासिनो let us try to be a giver दे जोङो इसोरनो होग्रा जानो सोलोंनि जोंनि बे गिर्जाया ओरैबायदि willing heart जोंनि मानसिफोर दङ जेब्ला नै गिर्जायाव फान्ड रेज जायो रंजा खुसि होयो होननानै जों खोनायो होनायाव जोङो दिनै आवगायगासिनो दङ बेबायदिनो जोङो कठिन जादोंब्ला 10 भागनि 1 भागखौबो होनो जों सोलोंदों इट इज ए प्रेक्टिस होजेनाब्ला जों खस्थ' मोनो स्मलनिफ्राय जों होनो सोलोंनांगौ अब्ला जों गेदेरनावबो खस्थ' मोननाय नङा हमनानै लादो जोङो दावदै दैसे फानहैबाय 10 थाखा मोनबाय 10 थाखानि 1/10 बेसेबां जायो थाइसे थाखाया बेयो प्रब्लेम माबा मोनसे फाननानै जोङो 100 थाखा मोनबाय 10 थाखा प्रब्लेम माबा मोनसे फाननानै जोङो 5 लाख मोनबाय 50,000 प्रब्लेम बे अंकआ बेबायदिनो जालांबाय थागोन बेखायनो जोङो बे बिषयखौ गोसोआव लानो नाङा दानिया जोङो फैदोनि गमामायै गोदान रदायावलाय टाइट होनायनि बिषयै बुंदोंना बुङाखै टाइथिं इन द निउ टेस्टामेन्ट गोदान रदायाव बे 10 भागनि 1 भाग होनाय बिषया दंना गैया
टाइट होनाया अल्ड टेस्टामेन्टआव जागायदों नाथाय निउ टेस्टामेन्टआव जोबनानै थाङाखै। टाइटखौ मसेसजों रदाय खानायनि सिगांनो होदों जेनेसिस 14:28 हेब्रिउ 7:1। बेखायनो बे रदायखौ ख्रिस्ट'आ बोखाराखै। ख्रिस्ट'आ मालाबाबो टाइट होनायनि रादायखौ बोखाराखै। जिसुआ 10 भागनि 1 भाग होनायखौ रायफायाखै माथाइनि टेस्टआव। बेखायनो बे बाथ्राखौ दानि मुगानि ख्रिस्टियानफ्राबो मावनांगौ। माथाइनि लिरनाय 5:17 रंजा बाजा होनो फोरोंदों। बे माने जोंनि होनाया 10 भागोआवल' थाबथानो नाङा। मानोना पौलआ करिन्थियारिफोरखौ बुंदों 9:7 रंजा बाजा होग्राखौ इसोरा अनो। आं दहायनो बुंदोंमोन 10% होनाया जाबाय एसे मार्जिन लेभेल। बिनिख्रुइ जों बांसिन जों सोलोंनांगौ। रंजा बाजा होनायखौ इसोरा जोंनिफ्राय लुबैयोखाय, इसोरा जोंनिफ्राय गोबां मोननायखौ जों लुबैयो, एक्सपिरियेन्स मोननायखाय इसोरा जोंखौ होनो एबा जिसु ख्रिस्ट'आबो नैबे होनायखौ बन्द' खालामफैयाखै। जिसुआ टाइट होनायखौ रायफायाखै। माथाइनि टेस्टआव जीसस नेवर एबलिश्ड द कन्सेप्ट अफ टाइट। टाइट होनायनि सानथाइखौ माब्लाबाबो जिसुआ बोखाराखै, गैया खालामाखै। He never spoke against it. जिसुआ माब्लाबाबो 10 भागनि 1 भाग होनायनि हेंथायै बुङाखै। Nor thought that it should end. जे बेखौ होनांलिया होननानैबो जिसुआ बुङाखै। बरंसो जिसुआ बुंदोंसो फारिसाइफोरखौ, दिन्थिफ्लाग्राफोर, नोंसोर 10 भाग होयो, बिदि होयो, खिन्थु दिन्थिनो थाखाय दाहो। आन्थाय इसोरनि बोरखौ मोननायखाय, इसोरखौ हामबाय होनो, इसोरनि अननायखौ मोननायखाय, इसोरखौ प्रथम स्थान दोननो थाखाय हो होननानै जिसुआ परामर्श होदों। 1:10 होनाया सर' खालामनायनि मोनसे स्टार्टिं बाहागो। आन्थाय बेयाव जोबथानाय नङा। जोङो अनगयिं कन्टिनिउ जों होबाय थालांनो नांगौ। ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो गोबां आशीर्वादखौ मोनबाय, जायखौ अल्ड टेस्टामेन्टनि फोथायारिफ्रा मोननो हायाखैमोन। बेखायनो पौलआ साफ्रोमबो ख्रिस्टियान फोथायारिफोरखौ रंजा बाजायै होनो जोंखौ फोरोंदों। 10 भागनि 1 भागखौ जोङो होआब्ला एबा होयोब्ला जोङो मा जागोन? मलाखिनि गेजेरजों इसोरा बे बिसयखौ लाबोदों। जोङो फोरबोनो 10 भागनि 1 भागखौ होयोब्ला इसोरा जोंनो बोर होनो, नख्रांनि खोरखिखौ खेवनानै आशीर्वाद होनो समाय लानायखौ जोंनि बाइबेलाव दं। आं सान्दों 10 बिसयखौ बाइबेलाव बुंदों बियो नंखाय नङा। आरो दिनै जेसेबां मानसिफ्रा 10 भागनि 1 भागखौ होदों, आं सान्दों बिसोरो खमि जायाखै। बाइबेलाव बेबायदि लिरनाय दं, नोंसोरो आंखौ फोरमान नायदो, आङो नोंसोरनि लागै नख्रांनि खिरखिखौ खेवनानै नोंसोरनि सायाव बोहैफावजासे बोरखौ लुनानै होगोन ना होआ? एगर बुंदों, आङो नोंसोरनि लागै आद्रि खालामग्रा गुमाफोरखौ सिगिगोन आरो बियो नोंसोरनि हुनि आबादफोरखौ आद्रि खालामनाय नङा, एबा नोंसोरनि हुनि द्राक्षा बिथाइफ्रा बोथोर सवालाबा रहायलांनाय नङा। This is the promise of God. इसोरा गावनो होनायनिफ्राय प्रमाण नायनो थिननाया मलाखिनि गेजेरजों लास्ट प्रफेट अल्ड टेस्टामेन्टनि जोबथा भावबादि, बिनि उनावहाय 400 बोसोर इसोरा मानसिजों रायलायाखै। नैबे भावबादिनि गेजेरजों बे रादाबखौ इसोरा लाबोदों। नोंसोरो हो आरो आंखौ प्रमाण नाय। बे एखे खोथाखौनो जिसुआ बुंदों, गिभ एन्ड इट शेल बी गिभेन आनटु यू। नोंसोरो हो अब्ला नोंसोरनो होफिननाय जागोन। जि जखायै नोंसोरो होगोन, बे जखायै फोरबोआ नोंसोरनो होफिनगोन।
आं बे बाथ्राखौ दाखालिबो मोनसे गेजेराव बुंदोंमोन जेब्ला जोङो सामुसजों सुनानै होयो इसोरा जोंनो बेलसाजों होयो जेब्ला जोङो बेलसाजों सुनानै होयो इसोरा जोंनो ट्रेक्टरजों सुनानै होयो जेब्ला जोङो ट्रेक्टरजों सुनानै होयो इसोरा जोंनो दाम्पारजों सुनानै होयो थारमाने जों जि जखायै होयो बिनि बांसिन इसोरा जोंनो आशीर्बादसो होयो थारमाने इसोरनो होनायाव खमि गैया इसोरनो जि भागनि से भाग होनायाव जोंहा लकसान जानाय नङा आङो जोंनि न'खरनि टेस्टिमनिखौ आं मोनसे पार्टखौ खोन्थानो सानदों आं दाखालिहायबो नोंथांमोननो हल जोंनि टेस्टिमनिखौ खोन्थादों माखासेफ्रा एबसेन्टबो जानो हागौ जोंनि न'खरनि अबस्थाखौ फ्रायानो मिथिखाबाय आं बेखौ रिपिट खालामनो सानाखै जोंनि न'खराव माबोरै इसोरनि आशीर्बादआ फैदों आं बेखौ खिन्थानो सानदों जोंनि BBCआवहाय जागरण फैजेननायनि सिगांनो 40 बोसोरनि सिगां जेब्ला आफाया 10 भागनि 1 भागखौ गेजेराव लांदों बे समावहाय जोंनि गेजेरनि मानसिफ्रा बेदर जानो नाबायदों मोसौ बायनानै जादोंनि आमोखाया बुरजा फैसा लाबोदों मानि फैसा जाखो बे समाव खुनु 10 भागनि 1 भाग होनायनि मुभमेन्टआनो गैया बे समाव आफाया बबेनिफ्राय बे मिथिखो आं मिथिया बे समाव जोंबो गैयाबो जानो हागौ बे समाव आफाया सासे हालुवा मानसि जाम्बा मानसि लेखा रोङै मानसि प्रथम जेब्ला बियो बे टाइटखौ होजेनदों बे समाव बेबायदि रायलायनाय जादों आरो बिनि उनाव कन्टिनिउ जेब्ला होबाय थादों गेजेरनि मानसिफोर समाव एसे बुजिनो हायो बोसोरनिसो बायदि जोंनि मिशनाव आया होफैबाय थादोंमोन वानटेडखौहाय 2 years बायदि बे समाव अब्ला रिभाइभेल जाजेनबाय 80, 81 बे समफ्रावहाय दा मा जादों जे दिननिफ्राय जोंनि आइ आफाया प्रभुनो 10 भागनि 1 भागखौ होनो सोलोंबाय आं सानदों the blessing started आइयाबो लेखा रोङा जानायखाय जोंनि गोदो बिराद माइ गायोमोन साब्रै गाहाम साबा गाहाम दाहोना थायोमोन बे समावहाय अब्ला जों एसे देरखाबाय हाइ स्कुलाव फरायो मा जायो माइयाथ' जोङो थिंजों सयोमोन बे समावहाय 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 जाबायब्ला बे न'नि जाहैबाय 9 थिंआ बे न'नि 10 जानाया 10खौ आलदा बस्थायाव सोखानांगौ बे 110नि इसोरनि भागो बियो जाने जेब्ला 10 जायो बे 10नि थिंआ आलदा बस्ता जाखानांगौ ओमफ्राय जोंथ' एसे गोरोंखाय जों बुंबाय बिदि आलादाबो जायो मानोथो बिदि आलादा दोनलायनो बिदि नङा 20जोंल' साननो हाखायो नालाय बेबायदिनो इसोरनो फेथफुलि होबोदों बिसोरनि होबोनायाव जों दिनै आशीर्बाद मोनदों नङाबा जों बायदि मावरिया खावरिया बिमा बिफा गैजायै मानसिफोरनाव लेंबैनांनाय आंनि आफाया आंनि आइयाबो मावरिया जादोंमोन आफाया जेब्ला 7 बोसोर बैसो बे समावनो आबै आबौआ उदै देना थैजोबदों बालाजाराव दायना दुयना दंजोबोमोन जोंनिया बेबायदि जानानै निरुपाय अबस्थायाव थांदोंमोन जे दिनाव इसोरखौ गिनो सोलोंबाय बे दिननिफ्राय इसोरा जोंनो जानो लोंनो होबाय गाननो जोमनो होबाय फरायनो इसोरा सुबिदाखौ होबाय इसोरनि आशीर्बादआ जोबनो थाङा The more we give, the more God will bless. जेसेबां जों प्रभुनो होगोन प्रभुआ बिनि बांसिनसो होथारगोन बेयाव खुनु गेरेन्टि गैया नोंथांमोननिया गोबां इसोरनि मानसिफोर दं नोंथांमोना गोबां होग्राफोर दङ नोंथांमोना गोबां टेस्टिमनि दङ बेबायदिनो इसोरनि बायखौ बुंदों जेब्ला जोङो प्रभुनो होगोन नोंसोर होनानै 10 भागनि 1 भागखौ आंनो होनानै आंखौ प्रमाण नायथारदो दे आङो नोंसोरनो आशीर्बादखौ होना होआ बे जाबाय इसोरनि बोसोन इसोरानो बेबायदि बुंदोंब्ला जोंलाय बेखौ मावनाय नङा इसोरानो जोंखौ हुकुम होदोंब्ला जोंलाय बे बाहागोआव डिसअबिडियेन्ट जानानै थागोन ना गासैबो बिसयाव जों अबिडियेन्ट जानानै बे बिसयाव डिसअबिडियेन्ट जायोब्लालाय इसोरा हामजागोन नामा बाइबेलाव बेबायदि लिरनाय दं दै माथायाव
अफोरबो होननानै गाबज्रिनाय साफ्रोमबो सोरगो रायजोआव थांगोन बे नङा आन्थाय जायासो आफा इसोरनि इच्छा बादि मावगोन बिसोरल' थांनो मोनगोन अब्लालाय जि बाहागनि से बाहागखौ होयिया जों जेनेबा इसोरनि देखायाव जोङो गोरोन्थि जादोंब्ला बै समाव बेखौनो इसोरा बुङोब्ला नोंहा गोबां दंमोन जि बाहागनि से बाहागखौ नों होआखै नोंनि होनायजों मिशनारि थिनहरनो हागौमोन नोंनि होनायजों फिल्डआव बेबायदि खामानि जागौ बै मानसिफ्रा गोसो सोलायगौमोन नोंनि होयैनि थाखाय बे मानसिफ्रा थांनो हायासै बेनि फाफनि जामिना नों जानांगोन खिजानि बेबायदि बुंगोन नामा बेखायनो जोङो फोथायारि जानायखाय इन द होल वे गासैबो बिथिङाव जों इसोरनि बोसोनखौ दे जों मानिनो सोलोङो लेट अस स्टार्ट विथ स्मल बिगिनिं जों इसोरनि बोसोनखौ गोबां समाव बाइफार्केट खालामनो दाबायो कन्टेक्सुअलाइज खालामनोल' दाबायो माखासेखौ जोंजों गोरोबनाय जों खालामनो दाबायो खिन्थु बाइबेला बेबायदि नङा फारसेजों बिदि बुंदोंब्ला फारसेजों बुंनायबो दङ बेखायनो जोङो इसोरनि बोसोनखौ बेबायदि नायनाया गाहाम होयैफोरखौ मलाखियावनो बुंबावदों You are a curse for you have robbed me नोंसोर आंखौ आंनिफ्राय खावनानै लानायखाय नोंसोर सावगोनां होननानै बुंथारदों दै बाइबेलाव बेबायदि स्ट्रं वार्निं होनाया मलाखिनि गेजेरजों नुजाथिदों You are cursed सावगोनां मानसिफोर होननानै इसोरा मलाखिनि गेजेरजों बुंदों बेखायनो हागाइनि गेजेरजों फोरबोआ मिथिहोदों फोरबोनि हुकुमखौ रायतफ्रा मानियाब्ला सैनाङो फोरबोनि हुकुम होनायखौ रायतफ्रा मानियाब्ला जोङो सैनाङो हगयनि 1:6 बुंदों नोंसोरो गोबां होब्लाबो एसेल' हानो मोनबाय लोंब्लाबो गांगानाय नङा गांगानाय मोननाय नङा मुजि मावनानै बेथन मोनब्लाबो गब्लं गोनां बर्थनाव दोननाय बायदि गलांगोन थोनाय नङा गोबां मोनब्लाबो बे थोनाय नङा थोआ जागोन खिन्थु जेब्ला जोङो प्रथम प्रभुनो होनो सोलोंगोन बेनो जोंनि थाखाय जथेस्थ जागोन आंथ' आं गावखौनो बुङो आं बिराद धोनि आंनो जेनिबो खमि गैया आं सानो आङो साख्रिबो मावा गोबां गिदिर बेथनबो जों मोना खिन्थु जि मोनो आंनि थाखाय बेनो बांसिननिख्रुइ बांसिन जथेस्थ आग्लाय बिग्लाय होनना आं सानो आंनो प्रभुआ जिखौ होबा आंनि थाखाय बे आग्लाय बिग्लाय आंनि थाखाय जेनिबो खमि गैया It's God's blessing जेब्ला जों प्रभुनो जोंनि दंनायखौ होनो सोलोङो God will multiply us आरो बिनि आशीर्बादआ जोंनि फिसा फिसौ गथ' गथायनि जिबनाव थांगोन जेरै सासे आब्राहामा इसोरनो फेथफुल मेलकिजेदेकनो होदोंमोन बेनि जेनेरेसना बोर गोनां जादों जोंबो गमामायै इसोरनो होग्राफोरखा बबेबा आयदायाव जोङो खमि जादोंब्ला let us rethink and re-examine मानोना बोसोन बिजाबनि 11:26 आरो 25 बुंदों जायफ्रा लाब साबसाब होदों अब्लाबो जोबनो थाङाखै आन्थाय जायफ्रा थि खालामदों अब्लाबो जोबलांसिनदोंसो होननानै जों थिल' खालामोब्लाबो जोबलांदोंसै इसोरनि बोरजोंसो जोङो दिनै गेदेर गोलाव जानो हायो बेखायनो माथाइनि लिरनाय 6:20 बुंदों नोंसोरो सोरगोआव जामनो रोङै धोनखौ बुथु जेराव माराम जाया आरो मामो जाया आरो मामोबो खाया गुन जाया मामोबो खाया जों बेबायदि सोरगोनि धोनखौ जों बुथुमदों जोंलाय बे बुहुमाव सानसे थांनानै थानाय जोंनि जिबना खफ' बायदिल' दान दं दान गैया रावबो जों गेरेन्टि होनो हाया जोंनि जिबनखौ जोंनि हानि सम्पति हावनो थालांदों खिन्थु जेब्ला जों फोरबोनो होनायखौ सिगाङाव दोनदों बेनि बदल जों सोरगोआव आफा इसोरा दिनैनि बे गोथार सार्भिसनि गेजेरजों जेसेबां मानसिफोर खोनासंबाय बयनिबो सायाव आशीर्बाद होथों आरो बे फोरबोनि जि बोसोर बेखौ गुरुत्त हिसाबै लादों जाहाथे जोंनि जेनेरेशना जोंनि फिउचार जोंनि उन जोलैफ्रा बोर गोनां जायो आरो बे जोंनि होनायनि गेजेरजों
जोंनि मण्डलिनि मिशन खामानिया बारायलांजायो जोंनि मण्डलियाव मावग्राफोरखौ मोजां रोखोमै जों सहाय खालामनो हायो आरो इसोरनि रायजोखौ जों बृद्धि खालामनो हायो आफा इसोरा जों बयखौबो बोर होथोंसै हामबायसै आमेन